एपिबि दोलोनिफ्राय नङाब्लाबो आं निर्दिलियबाबो आं गेलेनो आं राजि आरो आं बेनि गेजेरजों आं रायजो राजाखौ बुंगोन जे जोङो थांनाय जायफोरनाखि दोलोफ्रा पलिटिकेल हान्जाफ्रा जोंनि ओनसोलाव जेरै जेबायदि डेभेलपमेन्ट जानांगौ बेखौ लाबोनो हायाखै जों बेखौ लाबोनांगौनि बेलायाव जों बहुत खोथा बुंबोदोंमोन दिनै नाथाय जों लामा ससेयावनो जुदि नैबे दोलोआबो दिनै टिकेटनि बेलायावनो जोंखौ जुदि गोदाव सोराव खालामनो हायोब्ला होमबा जों साननो हायो जे बे एपिबि दोलोआबो फैगौ गभर्नमेन्ट बानायोब्ला जोंनि ओनसोलखौ नायनाय नङा होननानै जों मोनदांदों मानो होनबा थांनाय समफोराव माखासे दोलोफोरनि कर्मकर्ताफ्राबो दिनै डिप्राइभ जानानै दं ओनसोल हिसाबैनो जोंनि डेभेलपमेन्टनि सायावबो जों डिप्राइभ जानानै दं बेराफारसेनिफ्रायनो जोंखौ नासयनायखौ जों मोनदांदों आरो दिनैबो जोङो ससेयावनो जों ओनसोलखौ जोङो खुनु दिन ओंखारफेरै मानसिबाबो जों ओंखारनानै जोङो रायजो राजाजों थांनानै जों जिरायहैनायाव मोजां गाज्रि खोथा सावरायलायनायाव जोङो दिनै मोजां अनसायनाय मोनदोंमोन जे जों सानदोंमोन बेनि थ्रुयै जों मोजां माबा मोनसे एपिबिनि थ्रुयै माबा मोनसे मोजां लाबोनो हासिगोन होनना सानदोंमोन नाथाय जों जा नुबाय बेवहाय जों लामा ससेयावनो जोङो दिनै जोंनि सायाव गादारि बेबहारखौ जों नुदों बेवहाय दिनै प्राइमारिखौ जोंनि बे टिमानो जोंनि प्राइमारिखौ जों टटेल दाजोबदों बुथखौबो जोंनि बे टिमानो दाजोबदों दिनै बिनि बे टिमाव थानायखिनि दानायावबो जोंखौहाय जोंनि खामानि मावाखै होननानै सोरबा सासे सानैखौ लांनानै उल्था खालामहैजोबदों जोङो जोंनि बेफोरबायदि दुखुनांथाव जे जोंनि रिपर्ट हरनाया दिनै जोंनि थाखाय बहुत दुर्भाग्यजनक आरो जों दिनै जों हिसाब मोनदोंमोन बे गुमायावहाय दिनै टटेल 12 जनसो जोंनाव माइनरिटि केन्डिडेट जानो थांगासिनो दं टटेल बाव 63,000 सामथिं भटार्स दं आरो अन्यान्य जोंनाव बयनो 34सो जोंनावहाय भटार्सफोर दं बे हिसाबै दिनै बिभिन्न दोलोफ्राबो दिनै माइनरिटिनिफ्रायनो दिनै केन्डिडेटखौ बावहाय फसंदों आरो थिग जोंबो बेखायनो जों मोनसे मोजां सुबिदाखौ नुहुरदोंमोन बिभिन्न दलनिफ्रायनो जुदि बाव माइनरिटिनिफ्राय गसंबायब्ला होमबा एपिबिनिफ्राय जों जुदि बर' केन्डिडेट हरनो हायोब्ला जों बाव निस्सय देरहानो हायो आरो प्लास जों रायजो राजाजों जेबायदि जोङो शेयार खालामदों जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि जायैनि सायाव जोंनि ओनसोलनि नासयजानायनि सायाव रायज्लायनायाव बिथांमोनाबो बहुत आग्रह जादोंमोन थिगैनो जोंनि ओनसोलनि जोंनि केन्डिडेट मोनगोन हिसाबै बिथांमोना बहुत आसा खालामदों दिनै बिथांमोनखौबो आङो खावलायहरगोन रायजो राजा जोंनि गुमा ओनसोलनिखौ नोंथांमोना निराशा दाजा नोंथांमोननि थाखाय आं दं आं दासिमबो आङो रेडि आंनि गोसोआ गोरा आङो थैब्लाबो नासयजाब्लाबो आं गावखौहाय माब्लाबाबो लोरबां लायाखै आरो आंजों लोगोसे आंनि कर्मकर्ता आंजों लोगोसे आंनि लिडारफोराबो गासैबो गोरायैनो दङ जों स्ट्रं दं जों जेरैबो मावगोन जोंनि प्राइमारि बुथ गासैबो स्ट्रं दं जों निर्दलीय हिसाबैबाबो जों जेरैबाबो जों गेलेनानै देरहागोन जों बिथांमोननो जबाब होगोन जों दा बेसेभाग जोंनि दैदेनगिरिफोरनि रायलायनायाव बिसोर बाव माइनरिटिखौनो बसायहरनायनि प्लान लादों बेवहाय जों बेखौबो बुजिनो हायो बेवहाय जुदि माइनरिटिखौ जुदि बसायहरनो नागिरदोंब्ला जोङो अंकआ केलकुलेसना बोरै बानायदों जों बेखौसो सानदों अंकआ बोरै बानायदों बेवहाय दिनैहाय गासैबो केन्डिडेटआनो जुदि माइनरिटि जाजोबोब्ला बेवहाय दिनै बिजेपिनिफ्राय सिंगेल केन्डिडेट जानो थांगासिनो दं हिन्दु केन्डिडेट होनबा बिथाङाथ' देरहाखागोन बिथाङाथ' देरहाहैखागोन बेखायनो जों नागाराखै जों गसंथागोन बिथांमोननि साननायजों जोंनि साननायजों मिलाया बिथांमोना हय माबा मोनसे एडजास्टिं जादों जानांगौ सिङाव जोंनि साननायाव जों बेखौ मोनदांनो हायो मानो होनबा बिथांमोना हयथ' बबेबा सिट शेयारिं सिङाव आन्दोआव दं होननानै जों सानो हयथ' माबा मोनसे बे जोंनि समस्थिखौ सारेन्डार जानायखौ जों नुदों एपिबि दोलोनिफ्राय प्राइमारि आरो प्लास बुथ गासैनिबो इनफरमेसन जानायनाय जाबाय गासैबो मानसिफ्रा जोंजोंहाय कनसार्नाव दङ आरो बिसोर जोंनि आखाइजोंनो दाजाखानाय हिसाबै जोंजों बिथांमोना अलिनन जानानै दं दिनै एपिबि हिसाबै दिनै जोंखौ जेबायदि कार्यकलाप खालामदों जोंखौ गाबोन गभर्नमेन्टआव फैयोबा बिसोर जोंखौ नाफेद खालामैनि खुनु खोथा गैया दिनै जुदि जोंखौ लामा ससेयावनो जोंनि खोथाफ्रा जुदि सोलिखायाबा गाबोन समफोर गभर्नमेन्ट जानायनि उनाव बिसोर जोंखौ नायगोन होननानै जों बाव मिजिंथिनो हाया मानो होनबा बे जोंनि एपिबि बे दोलोआ जोंखौ जिन्दगि जोंखौ साक्सेस खालामनो हानाय नङा जों बेखौ जों नुनो मोनदों आरो जे जायगायाव जोङो मान मर्यादा गैया जोंहा जेबो रेसपन्सिबिलिटि गैया जोंहा बाव थानायनि जेबो अधिकार गैया होननानै आं सानो दा दिनै नोंथांमोननि लोगोनि गेजेरजोंनो आङो आंनि गुमा एपिबि पार्टिनि प्रेसिडेन्ट ब्लकनि आं बेखौ दिनैहाय रिजाइनेसन होबाय बेजों लोगोसे जोंहा एपिबि पार्टिया इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड डिपिजों दाजानायखाय दा बेवहायनो जोङो
मोननै बिबाननिफ्रायबो जों नागारनो नागिरदों दा आङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट साब डिभिजननि आङो इउनाइटेड फरामनि सासे भाइस प्रेसिडेन्ट आरो जोंना बिथां रबिराम नार्जारि अर्थात राजखान्थि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि दा जों सानैजोंनो जेनाखि जोंनि एपिपि पार्टिया जोनोम मोन्दों जों जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानै दिनैसिम गसाइगाव डिस्ट्रिक्ट दाजेननायनिफ्रायनो जोङो बेवहाय अहरह खालामनानै जोङो रबिराम बिथां बा राजखान्थि बिथांनिफ्राय जोङो माखासे फैसा बाहायनानै जोङो गासैबोखिनिखौ जोङो इउनाइटेड फरामनिफ्रायनो बे एपिपि पार्टिखौ दादोंमोन दा बेखायनो जोंहा बिराद दुखु दङ जायनाखि जोंनि दैदेनगिरिया जायनाखि एपिपि पार्टिनि दैदेनगिरि बिथाङा जोंनि सिं लेभेलाव फैयागारा जेबो मोजां अबजार्भ खालामागारा दा आङो बे मोननै बिबानखौबो आंनिखौ आं बे एथ' गिलिर बिबान लानानै सोलिदोंमोन दिनैहाय जोङो गांहाब उखैहाब एसेबां खस्थ' खालामसेयावबो जुदि जोंखौहाय गावसोरनि बिखायाव जोंखौ बोजबनानै लानो हायाखैबा आं सान्दों बे एपिपि पार्टिया गसाइगाव डिस्ट्रिक्टआव दिनैनिफ्राय बायबाय बेयावनो जोनोम जादोंमोन बे जायगानिफ्रायनो दिनैहाय एपिपिआ बायलांसिगोन होननानै आंहा गोसो सिंनिफ्राय आं आसा दङ आरो बे जालांगोन बेखौ रायजो राजाफ्रा बेखौ नुलांगोन थ' बेनोसै गोजोन्थों